कासागाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि गामियाव मैया बिपिएफ दोलोनि बानजायनायाव मोनसे गोग्गोम जयनिं हाबाफारि जायो। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि गोख्रों मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा गासै सा 3000 सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैयो। बे जयनिं हाबाफारियाव गसाइगाव महकुमानिनो सासे गोख्रों ससियेल वार्कार उइलियाम नार्जारियाबो जयेन जाफैयो आरो बिथाङा मानो थाखाय जयेन जादों बिनि खेंफोरथिखौ होयो आरो बिथाङा बुङो दि बिपिएफ दोलोआ बिटिसिआव सरकार दागोना रोखा आरो बिथाङा मा मा फोरमायदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन। दे खोथाया जाहैबाय क्लियार खोथा। आं रावखौबो दिनैहाय दुसिनो थाङा, खिन्थु दिनैहाय जिनिसा आङो एज ए ससियेल वार्कार हिसाबै दंमोन आरो दिनैहाय जिनिसा बिपिएफनि आगयनि जिखिनि सरकार मावनाय आरो दिनैनि जे सरकार मावनाय बेखौ आङो मोननैखौबो फारागथिखौ नायनानै दिनै जिनिसा जाथि गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगस्थिखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो, उन्नयन खालामनो हायो, बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय बिपिएफ दलाव आङो दिनैहाय जयेन जादों। ना उननि समाव दे उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं, हानि खामानि दङ, नङा होमबा? बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन, खिन्थु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टार दिनैहाय जन्म जादों, खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोन्दों, जोंथ' बेखौ नुवाखै। न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन, बेफोरो दिनै हाखाया, बियो बे जाखाया। खिन्थु अब्लाबो किसुमान जोंनि बावनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन, जिखिनि खामानि दामानि बिभिन्न खेथ्रआव जेखिनि थांना थानायनि राहा होनो नागिरदोंमोन, बे दिनै फैलार जादों। बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा मेगनजों जिखिनि नुदों, लामा सामा नों कलेज इउनिभारसिटि मोनफ्रोमबोखौ बयबो जनगस्थि बयबो रायजो राजाफोरा दिनै मिन्थिगौ। आरो दिनै बेबादिनो जोङो फैबाय थानायावबो बिपिएफ सरकारा आरो बिपिएफ सरकार जाखागोन 25आव, खुनु बहाय जिनिसा दाउट गैया। 100% बिपिएफ सरकार फैगोन, नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै मिथिखागोन। मोनफ्रोमबो गामि गामियाव दिनै मोनफ्रोमबो जाथिनि खुगायाव दिनै बिपिएफखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय दिनै रेडि। दिनैहाय आंनियाव आं मिथिनाय बादिबा 3700 अनलि जुमदार समस्थि आरो सराइबिलाव 400 होननानै आं खोनानो मोन्दों। आरो रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय मिथिनो मोन्दों, माने जमदुवार समस्थिनिफ्राय नोंथांखौ केन्डिडेट हिसाबै। बे निस्सय बेखौ जिनिसा आं दा बुंनो हाला, जिहेथु सम दंबाव, खिन्थु हाइकामान्डनिफ्राय मोनसे बिथोन हरदों जे जिनिसा जुमदार समस्थिखौ जे उइलियाम नार्जारिनो दायथ' होबाय, बेनो गासैखौबो नायगोन। फैबाय थानाय समाव जुमदारनि जानानै बिथाङा खामानिफोरखौ मावलांगोन होननानै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय आंनो खोथा हरनाय जादों। निस्सय आङो दिनैहाय राजि जादों, गनायनानै लादों, गोबांखिनि आङो बेखौ सिन्था खालामनाय एक्सेप्ट खालामदों, बेनिखायनो दिनै बिपिएफ आङो जयेन जादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला, हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेसनखौ मोननो थाखाय।